So बेलासिनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। So दायो आङो नै जाब्रां दालाङावनो दंफैयो। एसे बार जाफैदों आरोना। आं दा बेखौनो मेसेज होनो सानो जोंनि फंबाय बिनानावमोननिसिम। दा जोंहा बोथोरा बिराद गरम HIV नि भाइरासनि थाखाय हिउमेन इम्युनो डिफेन्सिभ भाइरास होनो जायखौ। दा बेखौ लानानै दिनै गोबां दावराव आरोना HIV बियो जोङो बेखौ जोङो सेक्सनि जुनैल' जोङो बे HIV जाया आरोना बे भाइरासआ। बे HIV भाइरास हिउमेन इम्युनो डिफेन्सिभ भाइरासाहाय ब्लाडजों बारस्लायबाय थायो आरोना। बियो जास्ट सेक्सनि जुनैल' जाया। बेखौनो आं मेसेज होनो सानो बियो ड्राग्सनि जुनैबो जायो। जोङो ड्राग्सखौ सासे मानसियाल' थुवा मिथिबायना। बे बिजिखौहाय जेन'बा बै सासे मानसिनाव जुदि AIDS थाखानायब्ला बे जुदि बिजि थुबायब्ला जुदि बे बिजिखौ नोङो सानै साथाम साब्रै मानसिया थुयोब्ला बियो HIV भाइरासाहाय गोसारगोन आरोना। बिराद स्प्रेड जागोन। स' बेखायनो जोंनि फंबाय बिनानावमोनखौहाय जायफोर दासिमाव मोजाङै दंथ'यो गावनि देहा सोलेरफोराहाय जेन बैफोरबायदि निसा गाज्रि बेसादावहाय जेन आखाइ होआ आरोना। दा गोबाङानो ड्राग्स लाग्राफ्रा गोबां खस्थ' मोनबाय। दा बिथांमोनानो गावसोरनो खोन्थायो। बिराद दुखु नांथावबो आरोना बिथांमोननि स्ट'रियाहाय। गावसोरनो जोंनो खोन्थायो आरोना। जोंनि लोगोफ्रानो दङ जेन'बा ड्राग्स लाग्राफ्रा, बिसोर गावसोरनो खोन्थायो गारनो सानब्लाबो गारनो हालालै, मा खालामबावनांगौ बेफोरबायदि जायोना। ओरैबायदि दुखुनांथाव आरोना। गावसोरबो गारनो सानो जाहैदों, ओमफ्राय गारनोनो हाया जाहैदों बे बुस्थुखौहाय। बेखायनो जोंनि स्पेसियेलि फंबायमोन HS फरायबाय थानाय बा डिग्रि फरायबाय थानाय फंबायमोनाहाय जेन बेबायदि समावहाय मिथिस्लाबै जाफ्लाङो आरोना। बेबायदि बैसो समावहाय गावखौ हमथानो हायियाव गाज्रि मोनसे माबायावहाय आगान होनो नागिरो आरोना। थिग बे टाइमाव गावखौ गोसोआव हमथानो थाखाय आं गुरै खावलायहरो। ड्राग्स होननाय बुस्थुआ ओरैबायदि डेन्जारास बुस्थु। बियो जोंनि नर्थ इस्टआवनो बिराद सबसे फार्स्ट नाम्बार 1 जानानै दं आरोना बे ड्राग्सआहाय। आरो जुदि नोङो खनसे ड्राग्स लाफ्लांबाय बेखौ नोङो इजिलि गारनो हानाया बिराद गोब्राब आरोना। बिराद गोब्राब बेखौ इजिलि गारनो हानाया। बांसिनानो गारनोनो हाखाया आरोना। ओरैबायदि डेन्जारास बुस्थुआ बियो। दाख्लैसो जरहाटआव मोनसे निउसाव नुदोंमोन। जरहाटआवहाय 800 ना 900 जन स्टुडेन्टफोरनावहाय बे HIV भाइरासखौहाय मोनदोंमोन आरोना। दा बियो माजों जादों? बियो सेक्सुवेलजों जायाखै आरोना। बांसिन बियो माजों गोसारदों? बे ड्राग्स बिजि लानायनि सायाव गोसारदों बियो। जुदि नों सासे मानसिनाव जुदि HIV बेरामा दंखायोब्ला जुदि बेबो ड्राग्स लाबाय, बे बिजि गंसेखौनो जेन'बा साथाम साब्रैसो मानसिया थुबाय, दा बेजोंनो HIV भाइरासआ बारस्लायबाय आरोना। बियो थैजों बिराद स्पिडै बारस्लायो। थैजोंसो गोसारो नालाय बियो। थैजों बिराद स्प्रेड जायो आरो बियो। दा जोङो खोनाबाय थादों क'क्राझारावहाय HIV मोनदों। दा क'क्राझारल' नङा, जोंनि चिरां बेलेग डिस्ट्रिक्टआवनो गोबाङानो दंसै, मिथियाखैसो आरोना HIV गोबांनावनो दङ बे बुस्थुआ। माखासे निसा बुस्थुखौ बाहायब्लाबो बे ड्राग्स होननाय बुस्थुखौ बाहायनो नाङा आरोना। ड्राग्सआ अनेक रोखोमनि दङ, जानायनिबो दङ, बिजि थुनायनिबो दङ, गोबां रोखोमनि दङ ड्राग्सआहाय। स' जों बिनिफ्राय गोजानाव थानो हायोब्ला मोजां आरोना। गावनो नोंनि लाइफआबो सेफटि जागोन, नोंनि न'खर, नोंनि फेमिलि, नोंनि बिमा बिफायाबो सेफटि जागोन। आरो जों गोरिब अबस्थानि मानसिया जुदि ड्राग्स जाफ्लांबाय, नोंनि न'खरानो दंस' जागोन आरोना। नोंनि लाइफआबो दंस', नोंनि न'खराबो दंस', नोंनि न'खरखौबो दंस' खालामलांनाय जागोन। बेबायदि जायो आरोना लाइफआनो। जोंनो मेगनजों नुगासिनो। जों मेगनजों नुखानानैबो जुदि बे बुस्थुखौ बाहायोब्ला जेन मेगनजों नुखानानैबो बिराद गोरोन्थि जागोन आरोना। इन्डियायाव ड्राग्स बाहायनायनि बेलायाव जोंनि सबसे हाइस्ट नाम्बार 1 नर्थ इस्टआ हेड जानानै दं आरोना। ओरै मणिपुर, डिमापुर बिथिंजाय बिराद बांलादेशनि साप्लाइ फैयो आरोना। म्यानमारनि साप्लाइ फैयो, बांलादेशनि साप्लाइ फैयो ड्राग्सआहाय। स' बिजनेसावहाय जोंनि नर्थ इस्ट ड्राग्सनि बेलायाव बिराद हाइ नाम्बार 1 जानानै दङ। नोंसोरो इन्जय खालाम, जा लों था, जेबो नङा आरोना। आरो नोंसोरो साननो हागौ दानि जुगाव सोर निसा लायै, सोर निसा जायै मानसि दंबावो होननानै। दङ, निसा जायै मानसिफ्राबो अनेक दङ। जोङो स्पर्ट्सनि मानसिफोरखौ नायोब्ला बिसोरो रावबो निसा लाया। बिसोरो सिगारेटबो सोबा, जौबो लोङा स्पर्ट्सनि मानसिफ्रा आरोना। नों स्पर्ट्सनि लाइनाव थाङोब्ला आरो सबसे थाखा खामायनो हायो होमब्ला स्पर्ट्स लाइनाव आरोना। नों जबनिफ्रायबो हाइ आरो बेलेग बिजनेसनिफ्रायबो नोङो स्पर्ट्स लाइनाव थांनो हायोब्ला ओरैबायदि थाखा दङ आरोना। बे HIV भाइरासनि दामा गंसेयावनो बेसेबां लायो? बिजिनि दामा गंसेयावनो 25,000 30,000 गाहाम लायो। मुलिनि दामफ्रा बिराद दाम गोसा। स' बेखौ बायनानै लोंनानै बिजि थुनांगौआ सहसनि बाथ्रा नङा आरोना। स' बेखायनो आं खावलायो, बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो आरोना, जेन जोंनि फंबायमोनाहाय जेन रावबो ड्राग्स इउस खालामनायनि खामानियाव थाङा। बेखौनो रिकुवेस्ट खालामो।
आरो मोनसे खोथा सोरनिबा जाखोन्दा लोंखोन्दा बा सोरनिबा सिगारेट सोबखोन्दा सोरनिबा बेदर जाखोन्दा सोरनिबा जौ लोंखोन्दा बेफोरखौहाय जासननो नाङा आरोना। मानि बेजोंबो माखासे बेरामफ्रा गोसारो, माखासे सन्देरो। मालाय जाखोन्दाफोरखौ जानो नाङा, मालाय सोबखोन्दाफोरखौ सोबनो नाङा, बेफोरजोंबो माखासे भाइरासफ्राहाय गोसारो आरोना।